बिथांमोना गेदेर खोथा बुङो गिदिर डायलग होयो खिन्थु खामानियाव दिनै जिर' बिथांमोना मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै। रायजोफोरा नायफा मोनगासिनो दं बिथांमोना गावसोर खोथा होनाय बायदि मालाबाबो बिथांमोना बेफार मावना जानो थाखाय 2 लाख थाखा होआखै। बिथांमोननि लिडारा बुंदोंमोन जे पावाराव फैग्रोमोना जोङो बै फिसा माने मैगं फानना जानाय साम' फानना जानाय ना फानना जानाय दिंखिया मैगं फानना जानाय बै फिसा गलादारफोरा साहा दखाननो जि फानना जानाय लांगा दख'ना फानना जानाय बिथांमोनखौ बेफार मावनो थाखाय 2 लाख थाखा इउपिपिएल सरकारा होगोन होननानै बुंदोंमोन खिन्थु दिनै जोङो फोरमान मोनबाय बिथांमोना गासिबो थगायगासिनो दङ। जोङो दिनै साइड' 14 चिरां गुवार गोग्लैनाय नैबे बेंटल बाजारावहाय फैबाय थानाय उफ्राफिसाय खथिनि थाखाय जोङो केन्डिडेटनो भट बिनो थाखाय जोङो बिसायख'थिनि फोसावथि मेल खालामदों आरो बावहाय जोङो दखान सोंनानै नायदों जे माने इना गयारि मादैया बुंनाय बायदि बिथांमोननि EM फेरेंगा बिथांमोना बुंनाय बायदि साफ्रोमबो जोंनि गलादार दखानिफोरा बेफार मावनो थाखाय 2 लाख थाखा मोनदों ना मोनाखै नोङो बाबानायबा मोनखायाखै 2 लाख थाखा रायजोफोरा नायफा मोनगासिनो दं बिथांमोना गावसोर खोथा होनाय बायदि मालाबाबो बिथांमोना बेफार मावना जानो थाखाय 2 लाख थाखा होआखै। बिथांमोननि लिडारा बुंदोंमोन जे पावाराव फैग्रोमोना जोङो बै फिसा माने मैगं फानना जानाय साम' फानना जानाय ना फानना जानाय दिंखिया मैगं फानना जानाय बै फिसा गलादारफोरा साहा दखाननो जि फानना जानाय लांगा दख'ना फानना जानाय बिथांमोनखौ बेफार मावनो थाखाय 2 लाख थाखा इउपिपिएल सरकारा होगोन होननानै बुंदोंमोन खिन्थु दिनै जोङो फोरमान मोनबाय बिथांमोना गासिबो थगायगासिनो दङ। बिथांमोननि लिडारा बुंदों बिसोरलायनो बिराद मोजां डिसिसन लायो बिथांमोननि लिडारा गाइखेर लोंनानैसो सानोनो बिथांमोननि लिडारा आपेल आंगुर काजु बादाम जानानैसो सानोनो खिन्थु इसिबां मोजां खोथा साननो हाग्रा मानसिफोरा दिनै माने सरकाराव फैग्रोमोना दिनै माने जोंनि गरिब गुन्द्रा जोंनि आइ आफा बिथांमोन मानो थगायखो दा बेबायदि थगायनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो खालि बिथांनि मिशननि खोथा बुङो भिजननि खोथा बुङो गासै 166 मिशन फोसावबाय दिनै मोनसेबो मिशन बिथांमोना माने मावफुंनो हायाखै। दा बेनिखायनो दिनै रायजोफ्रा बिथांमोनखौ फोथायला रावबो फोथायला गोरिब गुन्द्रा धोनि लेखा गोरों सेंग्रा सिख्ला रावबो बिसोरखौ फोथायला दिनै फिन माने परिबर्तन नागिरफिनदों रायजोफ्रा आरो दिनै नांगोलनि सरकार नागिरफिनदों आरो जोंनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीया बेनिखायनो दिनै देरहाग्रा रोखा जाखाबाय। दा जोङो बिटिसि ओनसोलनि रायजोफोर खावलायदों दिनै प्रमद बर'मोन जों बिथांनि दैदेननायाव बाहेरानिफ्राय गासिबो थिखादार लाबोजोब्बाय इरिगेसन डिपार्टमेन्ट मेडिकेल डिपार्टमेन्ट गासै डिपार्टमेन्टआव साप्लायरफोरा सब माने बाहेरानिफ्राय फैजोब्बाय दिनै बिटिसि बेखार सेंग्रा सिख्लाफ्रा थिका मोनला जायनि जाहोनाव दिनै रांखान्थियाव जोंनि मानसिफ्रा माने दुर्बल जालांजोब्बाय जोबोद गाज्रि जालांबाय। बिथांमोना गेदेर खोथा बुङो गिदिर डायलग होयो खिन्थु खामानियाव दिनै जिर' बिथांमोना मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै। दा बेनिखायनो रायजोफोरा फैबाय थानाय बिसायख'थियाव बे इउपिपिएल ट्रेक्टर पार्टिखौ जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय रायजोफ्रा दिनै बिदाय होनो थाखाय रेडि जाना दंखायो। दा बिथांमोना मालाबाबो देरहाला रायजोफ्राबो बिथांमोनखौ फोथायखाला जोङो बेनिखायनो मोनफ्रोमबो गलायाव हाबनानै जोंनि गलादार बिथांमोनखौ जोङो खुलुमदों बिथांमोननिफ्राय जोङो भट बिदों आरो बयबो दिनै माने नांगोल सरकारखौ लुगैफिनदों जोंनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीनो नांगोलनि सावगारियाव भट होनानै देरहागोन बिथांमोना दिनै खोन्थादों।